Ebenezer school hapka tei tabuk sini Bishal Majuli tei Rimikha bongni hostel boro phai bongni chajak nai rok rifai ke kai tini bongni te wesa final exam pai result rimani pore tini re-admission ni date nogi chung bongni re-admission rok tei hostel ni yearly mane bochoro je nangbai mani hostel fees tei jengai school fees rok bebak no tini ribai kha kai borok khorok thamni bisingo hostel chini Ebenezer school committee ni je lukurok je adong rok borok no maya nangjagui khorok sani borok fees naya abo laithangnai bisiro bo sung borok no belai kheno hambai mario taklai bo hambai mario tei thinango mari nai karon khorok sani fees yearly prai 24,000 above phayo ge khorok thamni fees sung ঠিক ভাবে ক্যালকুলেট খাইকে প্রায় 74,100 ফাইল গে তিনি স্কুল কমিটি নি চুবামং মানৈনো जों তিনি বংনি এডমিশন 32,600 जों ওজাগা দাবুনো ফিস রি বাই ফাইদ্রপ गोबां लुकुरावनो सुबावै दङ बाक्सा 5,000 to 2,000 1,000 जे मानथै खे बरनो सुबालाय दङ अनि सिमनानि जोंनि खरसा आदं जे सेबो खरायनाय बायगिता वो 5,000 रां रहरकास बेसिनि तेबो कलिग्स दङ सिनि दारा दासनजिब जंग बरबो बसर 5,000 6,000 आम हाइकेन दियो कारण जों थांनि लुकुनि चुबा नांगाय जोंबो जतन जाननि फेमिलि दङ जे मानसाक जों रिलायो ओंखाय थिनांगौ बस बरबो तेबो रिनायनि जों साजा जों अर मासो 2 मासो एक बार आम हाइके फायो आगरतलानि सिमी साब्रुम मनबनकुलो फाइ सकायनानि तै थाङै किफिलि नग सकायनानि हिके गारि बेफायखांगै जों सिनि मिनिमाम जोंबो थक दावै माइरक जावै थानानै हिके प्राय 7 to 8,000 सिनिबो खरस नाङा आलादा ओंखाय अबनो माने जों बरक जे तरै लगै बरक निजिनि याखमाय बासाय माय सा निजे कग्रि माने आबो जों खलायनो थांनाय आं आगे बोसाव एमएलए दंफान गरै फानो जों बंनि लगियो दङ बंनि बुमा बुफा केबो गैनि बागै जों बंनो लगिरि दङ बंनि रिजाल्ट रबो गाहाम नंबायखा दाबुक माजुलि तै बिशाल रिमिका बाय बिशाल केजि बरक क्लास 1 काबायखा नार्सारि केजि 2 दंमोन ताकलाय 1 काका माजुलि क्लास 4 दंमानि क्लास 5 काका गाम हायकेन बंनि रिजाल्ट बो द्रु गाहाम दङ र परनानि परिबेस रबो बेलाय गाहाम बंनि मिस रबो र बंनो बेलायखिन सुबावै दङ लास्ट इयार नि जे माध्यमिक नि रिजाल्ट रबो एबेनेजर स्कुल नि बेलाय गाहाम 36 जना एग्जाम रिमानि 36 जना न फर्स्ट डिविजन पास खायजाक गाबोन बागै एलाकानि ओ आमसाइनि लुकुरबो बेबाग दं ओ स्कुल न हामजागै ताबुक और नियर अबाउट 600 नि हाई स्टुडेंट्स परिवै दं ओंखाय अमनो स्कुल कमिटि रगनो बेलायखिन हामबाय रिविबो कुलबाया जे अम हायके चिनिति प्रासा आमचायबो ते हायके का हम स्कुल तमानि बागै दिनि बासे बिशाल माजुलि ते रिमिका संबर परनानि सुजुग मानखा बे थिनांगो जोंतेबो अम हायकेन बार फाय दंनाय जत लुकुरब अमनो कयनानि मुसुंगो जों सुदु बरनो सेमिया सारातिफ्राव गोबां मामते हाय अरफेन दङ बरनो जों सुबावै जों अम हायकेन बंनि लगियो दंनाय हामबाय।